आं दाख्लै क्लियार खालामबाय आंखौ बिपिएफ हाबगोन होननानै जेनाखि प्रसार खालामदों बेबो आइटिनिनो मानसि आइटिनि मानसिफ्रानो गोदाव सोराव बानायबाय थादों दा आङो क्लियार खोथा बुंदों जेब्ला दैया रानो नायाथ' एसे बाब्राबगोरोना थैनायनि सिगां दा दैया रानबाय नालाय दैया रानबोगासिनो दं दा बाब्राबनाया बारा जागासिनो दङ ओंखायनो बाब्राबनानै गोदाव सोराव बे लिरनाय बुंब्रेनाय माबा माबि पाब्लिश खालामनाय बे सोलिगासिनो दङ आरो दा बेखौ लानानै रावबो जेबो साननो नाङा मथथे दैया रानजोब्बाय बिपिएफनि दैया रानबाय दा दैया रानबाय नालाय बाब्राबनाया बारा जाथारबाय आरो हाग्रामा इज बेक होननानैथ' आं नुवाखै टाइगार इज बेक होननानै आं नुबाय थादों दा टाइगार इज बेक मिन्स मा बुजिदों दा जाय बिथांमोननि आइटिनि टीम जेनाखि टाइगार इज बेक होनना बुंदों बेथ' हाग्रामा बिथांखौ इनसाल्ट खालामनायसो जादों मोनसे खोथाया जाहैबाय बेनो क्लियार कि मोसाजोंथ' मानसिफ्रा थाखाथारा थादेरखाथ्रा मोसा नुबानो जों खारोसो दाथ' मोसा नुगानो खारोबा बयबो रायजोफ्राथ' खारजोबनांगौसो मोसानिफ्राय दा बेखौनो बिवेयर अफ टाइगार थारमाने गिनांगौ जोङो बेखौथ' बेलेग जायगायावसो बेंथेनानै दोननांगौ बिनि थाखायनो मोसा फैदोंबा रायजोफ्राथ' खारजोबखागोनसो खाथियाव रावबो थानाय नङा बिनि थाखायनो बयबो सांग्रां जाबानो जाबाय आरो मोसानि खाथियाव थानो नाङा रावबो गोजोन्थों इयुथ हिसाबैथ' जोङो बयबो प्रिपेयार्ड जानानै दं साखाफारा जानानै दं जोङो बोरैहाय कनस्ट्राक्टिभ पलिटिक्सखौ गेलेनो हायो जों बेखौनो सानदों जों रावखौबो रायाबालानो नाथाय जेब्ला सोरबा जोंनि मानसिखौ बुंगोन सोरखौबा नङै बाङै खोथाफोरखौ बुंगोन अब्लाथ' रिप्लाइखौ होनांगौ जानानै फैगोन दा बेखौनो जोङो कनस्ट्राक्टिभ जों इयुथआनो बेखौ लिड लानांगोन दिनै आइटि सेलनि मानसिफ्रा नङा फामा गोदाव सोराव बानायनानै मिमि बानायनानै हगारनायखौ जों नुनो मोन्दों बेफोर जोंनि ससाइटिखौ मोजां दिखाव लाङा जों मोजां दिखाव लांनांगौबा कनस्ट्राक्टिभ बुस्थुफोरखौ जों बानायनांगोन नों मा मावदों बेखौ प्रसार खालाम जों मा मावदों जोङो बेखौ प्रसार खालामगोन दा बिनि थ्रुयैनो जों मा खालामनो हागोन मोजां लेभेलाव जों पलिटिक्सखौ लानानै थांनो हागोन गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एइचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकेल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन